तामुलपुर जिल्लानि खैरानियाव गिबि खेबनि थाखाय श्री श्री गणेश फुजा खुंदों। दिनैनिफ्राय जागायनानै फैगौ 11 जानुवारिसिम 7 साननि हाबाफारिजों बे श्री श्री गणेश फुजाया खुंफुंजागोन। हाबाफारि बायदियै दिनै फुंनि समाव BTCLAनि आखान्थि बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया बेखेवनानै होयो। हाबाफारिखौ बेखेवनाय समाव बिजितगोरा नार्जारिया बुंथियो दि जोंनि बे भारत भुटान सीमा साखाथि ओनसोलनि बगाजुलि, खैरानि, आंगारखाता, फातखिजुलि, पाहारपुर, नाग्रिजुलि बायदि जायगाफोराव सिगां समनिफ्रायनो गोबां मैदेरनि उदखार सोलिगासिनो दं। हाग्रानि मैदेरनि उदखाराव थांनाय बोसोराव 25 सुबुंनि बांसिन जिउ खहा जाबाय आरो गोबां धोन सम्पति खहा खालामजाबाय। जायनि थाखाय खैरानि ओनसोलनि रायजो राजाफोरा गिबि खेबनि थाखाय श्री श्री गणेश फुजा एबा मैदेरनि फुजा खालामनो थि खालामदों होननानै फोरमायथियो बिजितगोरा नार्जारिया। जिल्लानि सिङाव थानाय दारांगाजुलि BTC समस्थिनि खैरानि खारखेलानि रायजोफोरा बेवहाय दिनैनिफ्राय 7 दिननि हाबाफारिजों गणेश फुजा खालामनो थाखाय बिथांमोना लाहार फाहार खालामदों आरो दिनै शुभारम्भनि आरो बेवहाय आंखौ लेंहरदोंमोन आरो आं फैदों। फैनानै रायजोफोरजों आं नुजाथिफैदों आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ जे भुटान सेरफाङाव थानाय दारांगाजुलि, ओरैहाय पार्किजुलि, सेसापानि, खारखेला, खैरानि, आंग्राखाता बे ओनसोलाव गासै 25 जननि बांसिन मैदेरनि माबायाव थैनो गोनां जादों। मैदेरा गाथारलांदों, बुथारलांदों। दा रायजोआ उपाय गैयैनि गणेश बाबाखौनो फुजा होनो थाखाय 7 दिननि हाबाफारि लानानै बेवहाय बिथांमोनहा लाहार फाहार खालामदों। सार जिहेतु गोबां मैदेर सरकारा जोंना फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिनि थाखाय खामानि मावगासिनो दं, बिभिन्न NGO एबा खामानि मावगासिनो दं। नाथाय मोनसे खोथा, जिहेतुके बाव 200निबो बांसिन मैदेर बे जायगायाव दङ। दारांगाजुलि, बगाजुलि ओरैहाय बे ओनसोलावनो गिदिंबाय थायो। दा हाग्राथ' गैया जाहैबाय बे जायगायाव। हाग्रा गैयिनि थाखाय बिथांमोना बहा थागोन बहा मागोन, बे फाग्ला दैमानि सेर सेर थानाय जे एसे हाग्रा बंग्रा बेयावनो थायो बिथांमोना। आरो मोनाबाथाय गामि गामि हाबनानै न' सिफायदों। आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ बे मास मोननै मास मोनथामनि गेजेरावनो 25 जननि बांसिन मैदेरनि गाथारनायाव थैनो गोनां जादों। तामुलपुर जिल्लार अंतर्गत आमार दारांगाजुली BTC সমষ্টিৰ খাৰকেলা খৈৰানিৰ ৰাইজে ইয়াত গণেশ পূজা উদযাপন কৰিছে। আপোনালোকে নিশ্চয় জানে যে আজি 2-3 বছৰ ধৰি খৈৰানি, খাৰকেলা, পাৰ্কিজুলি, দৰংগাপাৰ, বগাজুলি এই অঞ্চলটোত আপোনালোকে নিজেও দেখিছে ৰাইজে এনেকৈ মানে ভুগি আছে। হাতীৰ যিটো মানে উপদ্ৰৱ বুলিও ক'ম মই, যে হাতী এই কেইবছৰে এই যোৱা এই 2 মাহত 10-12 জনমান হাতীৰ সংঘাতত মৃত্যুবৰণ কৰিব লগা হ'ল। তো এই খৈৰানি খাৰখেলাতে 4 জনমান হাতীৰ লগত মৰিব লগা হ'ল। তো ৰাইজে মিলি পেলাই ইয়াত তাৰে পৰা পৰিত্ৰাণ পোৱাৰ কাৰণে ইয়াত 6 দিনীয়া এটা গণেশ পূজা আয়োজন কৰিছে। মই নিজে আহি ইয়াতে উপস্থিত হৈছোঁ আৰু মই ৰাইজক অনুৰোধ কৰিম যে ৰাইজে ইয়াত আহি দলে বলে ভাগ লওক, সকলোৱে সহযোগ কৰক যে গণেশ পূজাটো আমি ভালকৈ, আমাৰ উপায় নাই আৰু এতিয়া আমি পূজা পাতাল দি হ'লেও মানে গণেশ বাবাক আমি সন্তুষ্ট কৰাৰ কাৰণে আমাৰ ৰাইজে চেষ্টা কৰিছে। নমস্কাৰ। আমি মানে আমাৰ এই অঞ্চলত হাতী মানুহৰ সংঘাত মানে দিনক দিনে বৃদ্ধি পাই যোৱাৰ কাৰণে ইয়াত অনেক লোকে প্ৰাণ হেৰুৱাব লগা হৈছে বিভিন্ন সময়ত। গতিকে সেই হাতী মানুহৰ সংঘাতটো ৰোধ কৰাৰ কাৰণেই হওক বা সেইটো যদি আমি ধাৰ্মিক কাৰ্য কৰি ফেলে সেইখিনি যদিও পৰিত্ৰাণ পাব পাৰোঁ, সেইটো বিচাৰি আমি ইয়াত মানে 7 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে আজি 6 তাৰিখৰ পৰা 12 তাৰিখ জানুৱাৰীলৈ 2026 7 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে আমি ইয়াত মানে গণেশ পূজাৰ আয়োজন কৰিছোঁ। লগত আমাৰ মানে বিভিন্ন আধুনিক নৃত্য প্ৰতিযোগিতা, সাংস্কৃতিক সন্ধিয়াৰো আমি আয়োজন কৰিছোঁ।